खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सरकारि न' मोनै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा गाव हारसिङैनो मबाइल फननि गेजेरजों PMAY नि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गाहाय मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों नोंथाङा गाव हारसिङैनो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेबाराव नोंथाङा सरकारि न'नि थाखाय गुबुन दाबसे जायगायाव थांनाङा लोगोसे न'आवनो थाना मबाइल फननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन नंगौ सरकारि न' मोनै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां सरकारा सरकारि न'नि थाखाय मोनसे एप दिहुनदों नोंथाङा नोंथांनि मबाइलाव बे एपनि गेजेरजोंनो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नंगौ सरकारा मोनसे आवास प्लास 2024 मुंनि मोनसे एप दिहुनदों नोंथाङा बे आवास प्लास 2024 एपखौ नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानैनो बे एपनि गेजेरजोंनो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आथिखालाव सरकारि न'नि थाखाय सार्भे खालामनाया सोलिगासिनो दं बेनिखायनो नोंथाङाबो सरकारि न' मोनाखैब्ला थाबैनो आवास प्लास 2024 एपनि गेजेरजों सेल्फ सार्भे खालाम मख'नो गोनांदि नोंथाङा सेल्फ सार्भे खालामनाय समाव नोंथाङा नोंथांनि आधारजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि आधारखौबो होफानांगोन लोगोसे नोंथांनाव जब कार्ड आरो आधार कार्डजों लिंक थानाय बेंक पासबुक थानो नांगोन बेनि अनगायैबो नोंथाङा सरकारि न' मोननो थाखाय मा खालामनांगौ आरो मा फोरमानलाइनि गोनांथि दं बेखौ www.rural.assam.gov.in नङाब्ला www.pmayz.nic.in नि गेजेरजों आबुङै मिथिना लानो हागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन